नोंथांमोना नायलांनो हागोन दा सोरबाया गाखोनानै दङ आरो सोरबाया ओंखारख्लायगासिनो दङ ओमफ्राय अबेनि बाबु मा जलफाइगुरि गला नुखाबाय सालथेखौबो जायखिया मोजां नुबाय दा औ बिदिनोसै बिखारिनिफ्राय एसे साबसिन नुबाय सालथे स' लोगोफोर वेलकाम बेक टु दा माय इउटुब चेनेल स' बयखौबो खुलुमनाय थाबाय बे जागोन बे थेवबो जायखिया जागोन दा बियो जायो आदसा खुलुमनाय थाबाय जोंनि ब्रादार अनिल नार्जारिखौ लोगो मोननाय जादों स' दिनैहाय सारा नैबे बावखुंग्रि हाजोआव गाखोनानै गोसोखौ माबायदि मोनदों बावखुंग्रि हाजोआव गाखोनानै ओरैबायदि मोजां मोनदों जेरैहाय बिफाङा बै बोथोराव मार्चफ्राव नभेम्बर फेब्रुवारिफ्राव रानखावजोबनानै गोदान बिलाइ खिलियोथ' दा गोसोखौबो बेबादिनो माने गारि खिलिनाय मोनदों बैसो नाङाबा ओमफ्राय दिनै जे इसेबां रायजो राजा लोब फैदों दा बेवहाय गाखोफैनानै बे सुबुंफ्रा मा मोनो आरो मा गोजोननाय मोनलाङो बेनि सायाव माबा मोनसे एसे फोरमायनो हागोन नामा सारा बेयो जाहैबाय माने गावबा गाव गोसोनि खोथा खारन जोङो माबा मोनसे नागिरनो थाङोब्ला बे गोजौ हाजो बे हाजोखौ गाखोखानानै जों गोजौआव मन्दिरफोर दङ खस्थ'यै गाखोनानै मन्दिराव गावबा गाव गोसोनि साननाय एमफोरखौ बुंहैनो हायोब्ला निसय माने मानसिफोरनि साननाय हनायफ्रा जाफुंगोन होननानै सानो आरो स' गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय काट खालामसै हेल' लोगोफोर बेक टु माय इउटुब चेनेल मिनिया बर' बयखौबो बरायनानै लाबाय स' ब्रादारखौ लोगो मोननाय जादों आरोना आंनि साबसक्राइबार फंबायफोर आङो बिराद गोजोननाय मोनदों औ बावखुंग्रि हाजोखौ जोङो दिनै जोबथा जासे नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आखायाव लागासिनो दङ मोजां कन्टेन्ट लाबोयो नोंथां गोजोननाय थाबाय आदानिसिम थेंक इउ मोजां आदानि भिडिअ लाबोना खालामनाय दे आदा गोजोननाय थाबाय दा चेनेलखौ नोंथांमोना दिनैसो गोदानै फैदोंब्ला मिनिया बर' इउटुब चेनेलखौ गावसिना हो जिफोद हो साबस्क्राइब खालाम शेयार खालाम चलो थांबाय था लोगोफोर ओइ नानिमोन अबेनि जाखो मा खुंग्रिं चिरां आस्सा दे मोजां ओरैजाय नै स' लोगोफोर नोंथांमोना नायलांनो हागोन आंनि चेनेलनि गेजेरजों दिनैनि बे बावखुंग्रि हाजो दायो आङो एसे गाखोबोजेनबाय आरो आङो लास्ट पस्टसिम नोंथांमोननो देखायनो नाजागासिनो दङ नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय आब'मोनबो दङ ने ओमफ्राय आब'मोना अबेनि जाखोथाय क'क्राझारनिनो ना लांनो सानदोंमोन आदसा दा हनै सेंग्रा सिख्लाफोरखौ नायनानैनो दानि जे मर्डान जुगनि गथ'फोर जाहैबाय औ बबेसिम गाखोना फैखो आब' थिखिनिनिफ्राय मोजांथार ना औ दायो माखासेया ओंखारबाय माखासेया गाखोगासिनो दं औ दासो फंबाय दासोथार दायो 1 सेकेन्ड आङो गेजेर नांजासे सफैबाय आरो ससे दंबावो नोंथांमोननो लास्ट हाजोखौ दिन्थिलांनो थाखाय आखायाव लागासिनो दङ नोंथांमोना दसेखिनि नेथ'ब्लानो जाबाय आरोना आङो दायो गाखोगासिनो दङ ओरैबायदि आरोना ओरैबायदि गोजौ गाखोनोबो मोजां मेंनायबो मोनो ओरैबायदि माथो दे नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय ओरैबायदि आरोना Hey!
응, 안 와?